खाजि जानाया गिदिर गिदिरा जायो बे आइमोनहा जेनेबा आफामोनहा आदैमोनहा जायो खिन्थु जोंहा बे जों मागिनानै मोननायखौ जों फानोसो बैसागु बोथोर सम औ सिगां समाव नोंथांमोननि समाव माबायदि जायोमोन बैसागुआ जोंनि समाव बैसागुआ बुंनो थाङोब्ला बे जायगायाव ओरै खार गामिखौ बाद हो थेङाफारखौ बाद हो खासिबारिखौ बाद हो बे गामियावल' गोम गोम बैसागु मोसायोमोन सिख्लानि सिख्ला बुरिनि बुरि सेंग्रानि सेंग्रा सेंग्रा जालियानि सेंग्रा जालिया जों सेंग्रा जालियाव मोसायोमोन आदा बिनेस्वर ब्रह्म बे आंनिख्रुइ देरसिन 3 बोसोर बेजों आंजों दैदेनोमोन मोसानायाव जों सानैजोंनो मोसायोमोन गुबुनफ्रा बे औवा बिखब बेखौ दामोमोन जथा दामोमोन हिन्जावफोरनिफ्राय जाबख्रिं लानानै दामोमोन बेफोरखौ दामनानै जोङो मोसायोमोन आरो बै शान्तिनगर कर्टसिम जों थाङोमोन बे रोखोम ओमफ्राय बिनिफ्राय ओरै गिदिंना फैना मदन महन बे जों गामियाव गोग्लैयो नालाय मदन महननिफ्राय आरम्भ खालामनानै एकदम बे राजा लामा थारैनो ओरैहाय जों मागि मागि मोसा मोसा जों फैयोमोन आरोखि बे रोखोम बे समाव जयैनो बिदि खाजि जानाय बिदि हुदाबो दं खाजि जानाया गिदिर गिदिरा जायो बे आइमोनहा जेनेबा आफामोनहा आदैमोनहा जायो खिन्थु जोंहा बे जों मागिनानै मोननायखौ जों फानोसो फाननानै ओमफ्राय माइरंफोरखौ एसे दोननानै जों पिकनिक जायो बिदिमोन आरोखि बे समाव मागिबा मा मा होयो सोरबा दाउदै हरो सोरबा दाउसा फिसाबो हरो माइरं आरो बे फैसाथ' सारेना एगाना माने आनासे सारेना बेनो हायेस्ट रावबो थाइसे गाहाम हरनो हायामोन बाङालि कन्ट्राक्टरफ्रा हले थाइसे थाइनै होयोमोन आरोखि बै समाव औ बुरजा मोनोमोन माइरङा फ्राय 1.5 मन 2 मन गाहाम मोनोमोन बेखौ जों फानोमोन आरो बे समावथ' माइरङा एकदम आहल बहल बे समाव जोबनो गैयै माइरङा बयनावबो ओंखाम बयनावबो माइरं बयनावबो ओंख्रि गासैबो दंजोबोमोन जेब्ला बेहाय बे समाव नोंथांमोन थानाय समाव आबाद माखौ मावोमोन मा आबाद मावोमोन बै समाव माइयानो गुदि फाथो मावोमोन जोंबो फाथो माइसा दाङोमोन बै फैलाव जा 8 बिगा मोनदोंमोन बै दै सेरसिम जोंहा बारियावबो फाथो मावोमोन ओमफ्राय बैथिं आथिखालाव बै जे न' जाजोब्बाय गिर्जा न' जाबाय माबा माबि जाबाय बै बालाबारिया बावबो फाथो फोयोमोन गोजौमोन गोदो हाब्रां बायजोबनायसो बे आरो दै बारनानै जेरावनाखि दै बारनानै रियेलिटि थांग्रा लामा गैया होमबा बे रियेलिटि स्कुलाव थांग्रा लामानि आगदाहा बावबो जोंहा फाथो फोजोगारोमोन आरो गुबुनफ्राबो मैथा फाथो थसा फाथो फाथो गुबै बेबायदि मोनथाम धरननि फाथो दंमोन बेखौ मावोमोन आरोखि दैज्लां समाव आरोखि ओमफ्राय दा ओरैनो बेसरा बिराद मोजां जायोमोन गोजौ गोजौ जायोमोन दाना गिदिर गिदिर एकदम बिराद मोजां जायोमोन आरो जै बेसर फोनायनि सम जाबाय जेब्लानाखि हाग्रा सावो हाथर बुख्रुमना हाग्रा सावो बे समाव माने दाउसिना फैयो आरोखि बे हाग्रा सावनायनि बे उखुन्दैजोंनो दाउसिना बोरैबा उरायनानै फैयो एकदम थोबफबबायो एकदम बिरबाय थायो खाथि खाला जोंनि गामियाव सासे सुबुंथिनि सान्दै दं बिनेस्वर ब्रह्म जाय बिथाङा मुंख्लं जालांबाय नोंथां सानैजों एखे बैसोनि नामा नङा बोसोरथाम सिगां आंहा बेहा 49नि आंहा 51नि दा बियो ओरैबायदि ना आदा गिदिरमोनजों लोगो जानो ना आंजों लोगो जानो गेजेर जाबाय औ बे मोसानाय समाव आंजों थाफायो गुबुन बे ओरै दारि फान्था माबा बेफोरखौ मा होनो बाथा एरनाय बेफोर आंजों थाफायो आरो गुबुन ना सारनाय सोरखौबा एसे रायनो थांनाय आरो बहाबा बेरायहैनायबा आदामोनजों थांफायो बे रोखोममोन आदा बिनेस्वरा आं एसे गोसोआव फैदों जिहेथु गोदो माखासे खेलाफोरखौ गेलेयोमोन नोंथांमोननि समाव मा मा खेला गेलेयोमोन जोंथ' खै होननाय खै ओमफ्राय मा होनो बाथाखौ गेलेबाय
आरो ओमफ्राय आबर बिबारा दैयावसो गेलेयो ओमफ्राय दारिया फान्दा गेलेयो ओमफ्राय माबा मोनसे फिथर लालायनानै ओरै खुबैलायनाय मा होनोमोन ओमफ्राय बेखौ थास बुहरो बे रोखोमनि आरोखि औ बाथा सिस्टेम बायदि बेबायदि गेलेयोमोन जों आरो मोसौ गुमनायफ्राव खिखर गेलेयो हाखर खिखर ओरै राननाय बेखौ गेलेयो ओमफ्राय मोनसेखौबो माबाखौ मंगल लाथा ना मा मोनसे गेम दं खोमा बेनोथ' बिदि सियाराव आखिलायनानै लायोना ओमफ्राय बे मंगला फाथा औ मंगला फाथा औ ओरै माबा माबि सेस बायदि आरोखि मंगल फाथा बेखौबो गेलेयोमोन जों औ मोसौ गुमहैनाय समाव नोंथांमोना मा माजों बे समाव टाइम पास समखौ बारहोहरो आयौ मोसौ गुमनाय समावथ' मास लांखार दाउ हमो सानै साथाम माबानानै नाथुर नागिरो जाब्रायाव ओमफ्राय मैखुन नुदला ओमफ्राय दाउआ गोमोन आरो मैना फिथाइ खानानै दोनखुमायो दोनखुमानानै बेखौ फोमोनो बेबायदि खालामनानै मैसोआ ओरै थांबायलाय ओरै थांबाय होनबा ज' खारबोनोसैलाय थांनोसैलाय बे रोखोम खालामनानै आरो ओरैनो सल'बाथा गावजों गाव माबालायनोसै खोन्थालायनोसै सोरबा लावखार असेया दाहोना असेया गावसोरनि दुखु खस्थ'खौ खोन्थानोसै जोंहाथ' न'निखौसो गुमहैयो नालाय बिसोर आरो लावखारफ्रा बे मालायनाव थानाय बिसोरो बेबायदि खोन्थायोमोन जोंहा अननो ओंखारोमोन आरोखि बेबायदि अननानै आंनिख्रुइ 4 बोसोरसो दुइसिन जयन्त बसुमतारी होननाय हाखरबारिनिमोन बेखौ बियो आंखौ बिराद मोजां मोनोमोन जों सानैजों माने आथोना फैसा गारनानै सेकेन्ड श' सिनेमा नायोमोन होमब्ला 7:30 आंहा फरायखांबाय बेहाबो माहाजोनाव ओंखाम जाखांबाय आरो स्रोद सानैजों नायोमोन दा बे दासिमबो आंखौ नागारा बे कार्बि आंलंआव दङ बेखौ सेंग्रा समाव आं जेब्ला आबसुनि खामानि मावो कलेज फरायो अब्ला आं बेखौ बावदोंमोन आं गोसोआव दङ बेयो कार्बि आंलंआव दाहोना थानो थांदों ओमफ्राय कय बोसोरनि उनाव जेब्लानाखि 18-19 बोसोर जाबाय अब्ला सोरनावबा माबा जादों बे गोरजिया बेबायदि होननानै थांनाय 3 बोसोरनि सिगां बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि कनफारेन्स जादोंमोन आं बै समावबो एडभाइजार दुलाराय बाथौ गौथुमनि दाबो एडभाइजाराव दं 3 बोसोर जाबाय औ 3 बोसोर जाबाय